मुगानि थान्दै निउस पर्टेल अनसायारि नोंथांमोनजों लोगोसे साफ्रोमबो बर' हारिजों लोगोसे आंनि चेनेलखौ अनसायगिरि नोंथांमोननिसिम गोजोन मोनाबिलिनि खुलुमनायखौ बावहरदों। दा आं बे समाव नोंथांमोननो बुंथिनो लादों थांनाय 30 एप्रिल मोनानि 11 रिंगासोआव जायखौ लानानै आङो जेबो बेबायदि इन्टेनसन लानानै बुंनो सानाखैमोन, नाथाय जौ बांद्राय फेनायजों माखासे बुंथावै खोथाखौ बुंफ्लांबाय। बैनि थाखाय आं निमाहा बियो। बै समावबो आङो नोंथांमोननो फोरमायनांगोन। साफ्रोमबो सोद्रोमाफोरनिसिम आं गिबियावनो निमाहा बिबाय आरो बिथांमोनहा दिनै जे आंखौ निमाहा होबाय बिनि थाखाय आं थोजासे बिथांमोननि सायाव गोजोननाय बावदों। लोगोसेनो दिनै बिथांमोनहा आंनि सायाव माखासे केस जाबसिननाय केस FIR होनाय, बेनि सायाव दिनै क'क्राझार OC आ बेखौ रेजिस्टार खालामाखै, जायनि थाखाय आंखौ बाव एरेस्ट खालामनाय जायाखै। दिनैनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों दिनै समादा खालामबाय। जितु क'क्राझार प्रेस क्लाब आरो आंनि गेजेराव जालांनाय बे ससियेल मिडियानि माखासे बुंफ्लांनाय रावजों बुंलांनाया दिनै समाधान। लोगोसेनो सोरबाया जुदि इन्टारभिउ होयोबा बिथांमोननि इन्टारभिउखौ आं लाबोनाय जागोन, नाथाय आंनि फाल्टनिफ्राय आं पार्टिकुलार बेबायदिखौ लाबोनाय नङा। दा जेखियानो जाया मानो फैबाय थानाय समाव जों साफ्रोमबो बर' हारिनि जाना खामानि मावगोनखौ मिजिंथियो। लोगोसेनो जोङो सामटाइम माब्लाबा सोरबा मिस्टेकखौ खालामा नङा खालामो, सानसे बयहाबो मिस्टेक जायो। बेनि थाखायनो दिनै नैबे मोनानि बुब्लियाव टाइमखौ नायनो र' दा 9:27 रिंगा जाबाय। बे समाव आं साफ्रोमबो बर' रायजो राजा अनसायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोजोन मोनाबिलिनि खुलुमनायखौ आङो बेखिनिजोंनो दिनै जे क'क्राझार प्रेस क्लाबआ जितु आंनि सायाव FIR होदोंमोन, बे FIR खौ बिथांमोना बोखांना लाफिननायाव आं थोजासे आंनि गोरबोजों आङो बिथांमोननो आं गोजोननाय बावदों आरो आं बिथांमोननो हामबाय होदों। बेजोंनो लोगोसे क'क्राझार OC आबो जे बिथांमोननि FIR होनायखौ हाखु दाखुयै रेजिस्टार खालामथ'वाखैमोन, बिनि थाखायबो बिथांनो गोसो गोरबोनि हाजार हाजार अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरबाय। बेजोंनो लोगोसे दिनैनि समाव जे आंखौ फुंनिफ्राय लांनायनि उननिफ्राय जे आंनि सायाव तदन्त खालामदों, नायबिजिरदों, आंहाबो जे आंनि आंगोनि होननाय दङ, थिग बेखौ जों दिनै फिल खालामनो हादों, मोनथिनो मोनदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव जों ज'यै बर' हारिनि जानानै माबा मोनसे मोजां लामाजों जों आगान सुरनो हागोन नामा, बेखिनिखौ नोंथांमोननिसिम बुंथिहरबाय। लोगोसेनो दिनैनि जिथु जाथाय, लोगोसेनो थांनाय 29 एप्रिलनि जि आङो बांद्राय जौ लोंनायनि गेजेरजों गावखौनो थाल मोनैयाव जिखिनि खोथा बुंफ्लांबाय, बैनि थाखाय नोंथांमोननि साखाथियाव आं निमाहा मोनगोन आरो जाहाथे उननि समाव आं पार्टिकुलार बेबायदि सोरनिबा थाखाय आघात मोननाय आङो नोंथांमोननि थाखाय बुङोब्ला नोंथांमोना आंनि सायाव दाय जाबसिननो हागोन होननानै आं बुङो। मानोना जोङो बयबो माखासे समायसानि बिथिङावसो गोसो गैयाब्लाबो माब्लाबा बेबायदि गादलुनफ्लाङो। स' नोंथांमोननि बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि खुलुमनायखौ बावहरबाय। लोगोसे दा आंहाथ' नै ओंखाम ओंख्रिबो संनाय जायाखै, दा जेबो नङा, थेवब्लाबो बे आंनि रुम लोगोफोर जेबो गैया, लांदांसो, हिनजावाबो न'आवसो थांदों। स' मबाइलबो लांनो मोनाखैमोन, गोबाङानो गोबां फन खालामबाय। मोजां मोनदों दिनै जे जोङो मोनसे रिअर्गेनाइज जानो हादों, जोंनि समयसाफोरखौ जों मोनथिलायनो हादों। नङाबा गोबाव बोसोरनि सिगांनिफ्रायनो जों मानो बेबायदि सुबिदा मोना, मानो बिदि मोना। जेरैहाय आङो प्रेस क्लाबनि मेम्बार जानो जोङो लुबैयो होनना
जों गोदोनिफ्रायनो सानबोबाय थादों, नाथाय बिथांमोनाव माखासे रुल्स एन्ड रेगुलेसन दं, बैफोरखौ मोनथिनो हानानै गोजोननाय मोन्दों। सिनियर बिथांमोननिसिम फिन खनसेबाव गोजोन मोनाबिलिनि खुलुमनायखौ बावहरबाय। लोगोसेनो जि आं बिथांमोननि सायाव माखासे आबि जाबि आबुल थाबुल खोथा बुंफ्लांनाय, बैफोर बाथ्राफोरखौ जाहाथे जोंनि रायजो राजाफोराबो जेबो सिरियास दाला आरो जों बिदिनो खौसेयै जोङो आगान सुरलांगोन आरो आगान सुरनायनि गेजेरजों जों सानसे ज' ज'यैनो थांनानै थानो हागोन। अनलायनायनि गेजेरजों बेखिनिखौ मिजिंथिहरबाय। गोजोन्थों।